হে মাননীয় মুখ্যমন্ত্রী মহোদয় যাতে আমাক পুনৰ নিযুক্তি দিয়ে CMनि न'आव अन्थाइनि अखा हादों आरो सोर CMनि न'आव अन्थाइ खुबैदों बेखौबो खिन्थिनो नाजागोन लोगोसे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय बावहरनाय जाबाय जे COVID-19 नोंथांमोना गासैबो मिथिगौ सारा बुहुम नाङैनो COVID-19 बेसेबां सुबुं माहारिखौ आलाय-सिलाय खालामदोंमोन आरो बै समाव जोंनि आसामावबो जेब्ला COVID-19 साग्लोबदोंमोन बै समाव 2020 मायथाइयाव COVID-19 नि थाखाय जायफोर COVID-19 नि थाखाय सेन्टार लुनाय जादोंमोन आरो बे सेन्टारफोराव साफाय खालामनो थाखाय एबा न' बांखौ सिबनो एबा जाबोर जथरखौ गारनो थाखाय क्लिनार लाखिनाय जादोंमोन आरो बे क्लिनारफोरखौ जेब्ला बेरामनि गोसारथिया बांदोंमोन अब्ला रेगुलार वेस्ट एबा रेगुलार खालामगोन होननानै लानाय जादोंमोन एबा मुं थिसननाय जादोंमोन आरो दिनै बै रेगुलारखौ जायनि थाखाय गोबां सुबुङानो प्रटेस्ट खालामदों। মাননীয় মুখ্যমন্ত্রী মহোদয় আপোনাক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰিছো কাতৰভাৱে অনুৰোধ কৰিছো হে মাননীয় মুখ্যমন্ত্রী মহোদয় আপোনাৰ শ্ৰী চৰণত সেৱা ধৰিছো নাজানো বিকৰ্জন পূজা মন্ত্ৰ নাজানো কৃঞ্চিত হে মাননীয় মুখ্যমন্ত্রী মহোদয় যাতে আমাক পুনৰ নিযুক্তি দিয়ে কেইবাখৌ আপোনালোকে বিজ্ঞাপন ভিত্তিত আমাক নিযুক্তি দিছিল গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ আমাক পুনৰ নিযুক্তি দিব বুলি এই মহোদয়ৰ ওচৰত আমাৰ আবেদন মহোদয়ক আমি এটাই কথা ক'ব বিচাৰিছোঁ যে কোভিড চাফাই কৰ্মীসকলক যিহেতু 2020 বৰ্ষত বিপদৰ সময়ত নিযুক্তি দিছিল আৰু নিযুক্তি দিয়াৰ সময়ত তেখেতে কৈছিল যে তোমালোকৰ চাকৰি আজিৰ পৰা পাৰ্মিনেণ্ট যিহেতু আমি বিপদৰ সময়ত ঘোৰ বিপদৰ সময়ত আমি কাম কৰিছিলোঁ मुख्यमंत्री तेতিয়াৰ স্বাস্থ্যমন্ত্ৰী আছিল আৰু বৰ্তমানৰ মুখ্যমন্ত্ৰী आरो बे COVID-19 आंथ' आगोल नोंथांमोननो भिडिअ होखाबाय नङा होमबा अब्लाबो आंबो बै COVID-19 गोबां आलाय-सिलाय जादोंमोन आरो आंबो क्वारेन्टाइन सेन्टाराव थाहैनांदोंमोन आरो चिफ मिनिस्टार येडियुराप्पा कर्नाटकनि चिफ मिनिस्टार बिथाङा एक्स चिफ मिनिस्टार थामहिनबा बारग' चिफ मिनिस्टार बिथांनि न'आव अन्थाइ खुबैदों मानो खुबैदों बन्जारा होननाय कमिउनिटिनि सुबुंफोरा आगोलनिफ्रायनो गावसोरखौ एसटिआव फारिलाइ थिसननो थाखाय खावलायदोंमोन आरो एसटिफोरा जेब्ला बायदिसिना सरकारनिफ्राय हेफाजाब मोनो बा बायदिसिना खथा बायदि मोनो आरो बायदिसिना फेसिलिटि मोनोब्ला जों मानो मोना आरो जोंखौ बै एसटिआव लाफा होननानै बिथांमोना आगोलनि सरकारावनो जा एक्स CM दङमोन बिथांनि सरकारावनो बिथांमोना एसटिआव गावसोरखौ मुं थिसननाय बा फारिलाइ थिसननायाव बिथांमोना खावलायदोंमोन नाथाय बे खामानिखौ आगोल मावफुङाखैमोन आरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै आरो बेनिखायनो बिथांमोना एसटिनिफ्राय जानगार जाबाय आरो जानगार जानायनि थाखाय एक्स CMनि न'आव कर्नाटकनि बिथांमोना अन्थाइ खुबैदों आरो अन्थाइ खुबैनानै गालाय गुजाय बायदिसिना रोखोमनि गाज्रि आबहावा आरो गाज्रि थासारि सोमजियो जों दा बेफोरबायदि बिथिङाव जोंनि गोसोआव मोनसे सोंथि जायो जे जोंनि बर' रायजोआवबो बर'फोराबो सानसे समाव दिनैनिफ्राय 100, 102, 103 बोसोरनि उनाव बेबायदि आलाय-सिलाय जागोन नामा जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि सोंनाय फैयो गाननाय जोमनायखौ लानानै जानाय लोंनायनिफ्राय जियानो जाया मानो दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव नङामोन आरो बांद्राय गोलाव बानायनो सानाखै नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय।